गासै JSP Advice 365 चेनेलनि नायगिरिफोरखौ आंनि JSP Advice 365 चेनेलनि बयखौबो बरायनाय थाबाय। मिजिंथियो नोंथांमोना दासान्दि गाहामैनो सोलिगासिनो दं आरो मोजां सावस्रि आरो गोग्गो सावस्रि लानानै नोंथांमोना जिउ खांगासिनो दं होननानै मिजिंथियो। लोगोसेयावनो बेफोरबादिनो नोंथांमोननि देहा सावस्रिखौ अराय आनान गसाइया मोजाङै लाखिलांबाय थागोन बेखौ आनान गसाइनाव बोर बिनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं जागायजेननो नाजानाय जादों। दिनैनि कन्टेन्टआव आं स्पेसियेलि जोंनि गथ' गथायफ्रा मानो गाज्रि लामा लायो आरो बे गथ' गथायफ्रा गाज्रि लामा लानायनि आन्दोआव मा थांखि थाखुमानानै थायो एबा बे गथ' गथायफोरखौ गाज्रि लामा लानायनिफ्राय जोंनि गारजेनफ्रा न'खर बिगोमाफ्रा माबोरै जानथायाव लाखिनानै गावनि गथ' गथायखौ गोरों गोरा एबा मोजां आखुनि गथ' सोरजिनो हायो बेनि सायाव गोबां न'खर बिगोमाफ्रा जाबादि रल लानांगौ बेखौ जों लानाय नुवाखै। मानोना उन्दै बैसोआवनो आथिखालाव गोबां गथ' गथायफोरखौ गाज्रि लामा लानाय आरो समाज बेरेखा हाबा मावनाय नुथायफोरखौ जों साननि उनाव सान नुबोगासिनो दङ। दा बेफोरखौ साननानै जोंनि न'खर बिगोमाफ्रा गावनि गथ' गथायफोरखौ सासे राफोद नोगोरारि दानो नांगौब्ला जोंनि बिमा बिफाफ्रा बे गथ' गथायफ्रा मा जादों माबोरै सोलिदों आरो माबादि खैदां खैफोदाव गोलैदों आरो सोरबादि मानसिजों लोगो जानानै गावनि गथ'आ गाज्रि लामा फारसे थांगासिनो दङ आरो बे गाज्रि लामा फारसे थांनायखौ मिथिनानैबो खायसे गाव गावनि गथ' गथायफोरखौ अननायनि जाहोनाव गोरा खोथा बुंनो हाया। मानोना आथिखालाव गोबां जुलि जानाय सेंग्रा सिख्लाफ्रानोबो सासे बा सानैनि बारा गथ' खाङा। बांसिनै जोंनि समाजाव आथिखालाव नुनो मोनो हौवायानो जा हिन्जावसायानो जा सासे गथ'ल' खांनाय आरो सासे गथ'ल' खांनायनि जाउनाव गथ'आ बांद्राय अननायनि जाउनावबो खायसे गथ' गथायफ्रा गाज्रि लामा लादों आरो खम समनि गेजेरावनो बिमा बिफाया गावखौ जेबो बुङा नालाय बे गावनि गोसोबादि थानाय जानाय सोलिनाय आरो खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों। बियो मोजांबो जानो हागौ बे गाज्रिबो जानो हागौ। बांसिनानो आथिखालाव माखासे ससियेल मिडियायाबो आथिखालाव गुबुंले जाबोगासिनो दङ जायनि जाउनाव जोंनि गथ' गथायफोरा उन्दै समनिफ्रायनो एन्ड्रइड मबाइल बाहायो। एन्ड्रइड मबाइल बाहायनायनि जाउनाव जोंनि उन्दैसा गथ' गथायफोरनि केरेक्टार बिल्डिंआव गोबां बेफोर भिडिअफ्रा एफेक्टेड खालामो। दा बेफोरखौ रैखाथि खालामनो नांगौब्ला स्पेशलि उन्दै बैसोआव बांद्राय गथ'फोरनो 18 बा 18 बोसोर जायैनि आगोलाव बांद्राय गथ'नो A to Z मबाइल बाहायनो होयोब्ला बे गथ'आ खम समनि गेजेरावनो गाज्रिबो जानो हायो। मानोना उन्दै समखौ हामा माथाजों रुजुजायो। हामा माथाखौ जेरैहाय नों गोसो जाबानो बायदि मुवानि बा बायदि जिब जुनार मुवा बेसादनि महर होनो हायो। नाथाय जों हाथरसाफ्राखौ नोंथाङा बेबादि महर होनो हाया। बेनिखायनो उन्दै समावनो गावनि गथ' गथायफोरखौ मोजां आखल दानो थाखाय मोजां केरेक्टार बिल्डिं खालामनो थाखाय साफ्रोमबो गारजेनफ्रा जुदि नाजायोब्ला साफ्रोमबोनि गथ' गथायफ्रा बांद्राय मोजां जायाब्लाबो मोजां जानायनि लामायाव फैगोन। बेनिखायनो जोङो बिमा बिफा जायोब्ला गथ'नि केरियार दानायनि सायाव गोबां मावनांगौ बिफाव थायो। मानोना उन्दै समाव बैसोफ्रा रायैनि जाहोनाव खायसे मावथावै खामानिफोरखौ खायसे समाज बेरेखा खामानिफोरखौ मावनायखौ जों नुनो मोनदों। जायनि जाहोनाव बे गथ'नि मोनसे फिसा गोरोन्थियानो हल लाइफआव बिनि जौगानायाव गोगा खालामो। बेनि थाखायनो जाहाथे नोंथांनि गथ'आ खम समनि गेजेराव मोजाङै फरायनानै डिग्री लानानै मोजां केरियार बिल्ड खालामनानै जाहाथे जोंनि समाजनि गोग्गो नोगोरारि जायो बेनि सायाव नोजोरथि होनानै जोंनि बिमाफ्रा गथ' गथायखौ जेरै मोस्रोम अरसि बेलाव अरसि बबेबा फुख्रियाव गोलैसि बेबायदि जिबायदि जोथोन लायो बेबायदिनो फरायनाय बुब्लियावबो गथ'आ लेखाखौ बोलागोना बोलायाखै ना मबाइल
नायनानै दं ना सोरबा सेंग्राजों SMS गेलेबाय दङ ना एक्टिं खालामलानानै बियो लाइटखौ अन खालामनानै फरायनाय खालामबाय दङ बेखौ नोजोरथि बोनानै बिमा बिफाफ्रा बेफोरखौ केरियार लानांगोन बेफोरखौ खेल लानांगोन नङाब्ला बे गथ'फ्रा गाज्रि खामानिखौ मावदावनो मोनसे बुब्लियाव बियो सासे गाज्रि मानसि जाहैनो हायो आरो आथिखालाव नोंथांनि गथ'आ नोंथांनि हिन्जावा बा नोंथांनि फिसाया सोरबादि मानसिजों माबादि रायज्लायदों मा मादों बेफोरखौ गासै खोथाफोरखौ बा बबे लकेसनाव मा खालामदों सोरजों मा जादों बेफोरनि गासै माबाफोरखौ नुथायफोरखौ बायदि एप्सनि जोहै आथिखालाव मिथिनो हायो दा बेफोरबायदि एप्सफोरखौबो सोरदै बाहायनानै बिमा बिफाफ्रा गावनि गथ' गथायखौ आनजाद नायनायनि खोथा दं सोरबाया सालबारियाव दं होननानै बुंदों लकेसनाव नायोबा नुयो पाठशालानि बबेबा हटेलाव बर्मानि बबेबा जायगायाव गुवाहाटियाव बेफोरबायदि फरायसालियाव थांनायनि नामाव खायसे गथ' गथायफ्रा बिमा बिफानि मेगनाव हाद्रि सारनानै गोबां गाज्रि खामानि मावनायखौ जों नुयो मानोना पिरियडनै लानानै सोरबा सेंग्राजों बाइकआव थांनानै बबेबा पार्कआव एन्जयमेन्ट खालामहैनाय बबेबा हटेल रुमाव घन्टानै घन्टाथाम थानानै सेक्सुवेलि इन्टारकर्स जानानै फैनाय बेफोरबायदि गोबांखौ जों नुनो मोनो बेबायदिनो जोबथा बुब्लियाव बे गावनि मावफुंनाय फिथाइया जेब्ला सा ससेयाव डक्टरफोरनाव थांनो लाजिनानै गोरबोआव थायो आरो गोरबोआव थानानै उन्दै बैसो बबेबा डाक्टरजों बबेबा समाव एबर्सन खालामनो बिथांमोना गोहो गैया जायो बेबादिनो गोबां लाइमोनफोरखौ जों स्रोद स्रोदै बिमा बिफाजों एबा बिदा फंबायजों नांलाया खमलाया जायाबासिनो सिलिं फेनआव बा बायदिसिना खालामनानै गावखौ बुथारना लानाय जाथायखौ जोंनि समाजाव जों नुबाय थानो मोनदों बेफोरनि आन्दोआव गोबां खोथा हाबसोमनानै थायो बेनिखायनो नोंथांनि गथ'खौ नोंथाङा माबायदि लामाजों हगारनांगोन आरो फरायसालिनि समा बेसेबां आरो फरायसालिया बेसे समाव गयो आरो बे फरायसालि गनायनि उनाव नोंथांनि गथ'आ बबेयाव उदां फोथाराव गिदिंनानै दङ बेफोरखौ नोजोरथि बोनांगोन आरो फन खालामनांगोन बबेयाव दङ आरो मा खालामदों सोरजों दं बेफोरबायदि सुलाद लाफा खालामोब्ला नोंथांनि गथ'आ खोब स्ट्रिक्ट जागोन आरो खायसे खामानिखौ मावनायाव बिमा बिफाजों हमजासिगोन खोमा बिमा बिफाया मिथिबाय खोमा बेफोरबायदि सानो नोंगौ बैसो जायैयाव साफ्रोमबो गथ' गथायानो सोरनिबा महर मुस्रियाव एबा सोरनिबा अननायाव गब'नो हायो बेबायदिनो जोङो आथिखालाव क्लास 5, 6, 7 निफ्रायनो जोंनि बर' गथ'फोरखौ जोङो आथिखालाव ससियेल मिडियानि जोहै जों नुनो मोनबाय आरो जोंनि रुकुई बाक्सा सालबारि आरो बायदि ओनसोलफ्रावबो फरायसालिनिफ्राय थांनानै खायसे गथ'फ्रा मानासनि बबेबा लजफ्राव थांनानै देहा फालांगि खालामहैनाय आरो बेबायदिनो बबेबा आफादफोरजों हमजाना बुजानाय बायदिसिना थासारियाबो जाबाय दं बेयो खालि बे ओनसोलावल' जायाखै गोबां बर'नि दाब जायगायाव जागासिनो दं बेबायदिनो भाइरेल भिडिअफ्रा ओंखारनानै जोंनि समाजाव गोबां गथ' गथायफोरनि जिउआ बरबाद जालांगासिनो दङ दा बेफोरनिफ्राय गावनि फिसा फिसौखौ रैखाथि खालामनांगौब्ला जोंनि बिमाफ्रा खोब सामोल जानांगोन आरो बबेबा बायदि जायगायाव थाङोब्ला गावनि बिदा गावनि बिमा गावनि बिफाया लानानै थांनांगोन आरो मोनासै जायोब्लानो गाव हारसिङै बेरायनाय बायदिसिना हुदाखौ गारनांगोन मानोना जोंनि समाजनि सोरगिदिं आबहावाफ्रा गाज्रि जानो हमबाय बबेबा लामायाव बबेबा दालाङाव बबेबा पार्कआव सोरबा ज' जाय थानानै सोरबाया मबाइल गेम गेलेयो सोरबाया जौनि गिलास लानानै बेफोर पार्कफोरावनो जौ लोङो बबेबा दालाङाव थायो बेफोरबायदिनो बै फेदलुनाय एबा ड्राग्स जानाय माखासे सेंग्राफ्रा खाबु मोनब्लाथाय मावथ'यै खामानिखौ बिथांमोना मावो आरो मावनायनि जाहोनाव बिथांमोना गावसोरबो पुलिस मिलिटारिजों हमजायो आरो बबेबा संगठनफोरजों दोखो बुजायो मानोना निसानि खुबाव बिथांमोना जाखौ मावनांगौमोन बेखौनो मावफ्लाङो आरो जोंनि बिमा बिफाफ्रा स्पेसियेलि दानि ससाइटिया खोब जौगानो हमबाय बेनिखायनो बांद्राय जौगाबाय होननानै जोङो वेस्टार्न कान्ट्रिनि बायदि आल्ट्रा मडार्न ड्रेस गाननानै जोंनि गथ'फोरा बांद्राय बेरायग्रा जाबाय जायनि जाहोनाव देहानि गोबां पार्ट्सफोरखौनो जोङो मेगन नोजोर होनानै नायोब्ला नुनो मोनो जाय बेफोरबायदि आल्ट्रा मडार्न गाननाय सिख्लाफोरखौ गोबां सेंग्राफ्रानो गोबां बैसोनि सुबुंफ्रानो नोजोर होयो आरो बेफोरखौ नोजोरथि होनानै
खायसेया खाबु लायो आरो बे गथ'खौ माबोरै फिनजारियाव फोनांनानै गावनि आखायाव लाबोनो हायो एबा एनजयमेन्ट खालामनो हायो फैसा थाखा आइफन मबाइल बायदिसिना होनानै माबोरै एट्राक्सन खालामनो हायो बेखौ नाजायो आरो नाजानानै जोबथा बुब्लियाव हाजासे एनजयमेन्ट खालामनानै बेफोरबायदि गथ'फोरखौ बबेबा लामा ससेयावनो गाव सिथारनाय बबेबा गारि मटरफ्राव नारसोमनानै बुथारनाय बेबायदि जाथायाबो जोंनि समाजाव जाबाय थायो मानोना बे गावनि मावनाय गाज्रि जाथायफोरखौ सिखोमानो थाखाय खायसे सेंग्राफ्रा खायसे मानसिफ्रा खायसे आइजोफोरखौ सिथारनायखौ जों नुनो मोनो स्पेसियली आइजोफ्रा बांद्राय हौवा माहारिनि मानसिखौ बेबायदि खालामा नाथाय हौवा माहारिया गोबां आइजोफोरखौनो रुमालफोर बायदि बाहायनानै गावनि गांगानायखौ दबथायो आरो दबथायनायनि उनाव जोबथा बुब्लियाव गावनि न'खरनि बिगोमा बिमा बिफा बाहागि बंस'फ्रा मिथिसिगोन नामा माबा मोनसे जासिगोन नामा बेफोरबायदि जोबथा बुब्लियाव बै सिख्लायाबो दिनै थांदाव गाबोन थांदाव बेखौ जुलि लानायनि सिमांखौ फिसियो आरो बेबायदिनो गावनि गासै देहाखौ बेनो हगारनानै होयो जोबथा बुब्लियाव बे सेंग्रायादि गावखौ गोसो थोफ्लानानै बिनि देहा सोलेरखौ मोननो थाखायल' बेफोरबायदि खामानि मावबाय दं बेफोरबायदि अननाय बायदिसिना गिफ्टखौ होबाय दङ मोजां मोननाया आसलथे बुंनो थाङोबा गाज्रि नङा नाथाय मोजां मोननायखौ जोङो जाबादि बाहायनांगौ बेबायदि नर्मेलि बाहायनांगोन बांद्राय बेखौ गाज्रिनि फारसे बाहायोब्ला जोबथा बुब्लियाव नोंथांनि फरायनाय केरियारजों लोगोसे न'खरनि बिमा बिफा आरो बाहागि बंस'फ्रा मान सन्मान गैया जागोन बेनिखायनो जाखांफुनाय लाइमोनफ्राबो गावनि केरियारखौ दाग्रोनानै मानोना केरियारखौ नों दाग्रोनानै लाग्रोआबा जोबथा बुब्लियाव नोङो सा ससेयाव जुलि जायोब्लाबो नोंथाङा जोबथा बुब्लियाव नोंथांनि गथ' नोंथांनि बिसि आरो न'खरखौ सालायनो थाखाय थाखा फैसा गोबां नांगौ जायो अब्लाना नोंथांनि बै मावबोनाय गाज्रि हाबानि थाखाय नोंनि सा ससेयावनो इनमेच्योर थामहिनबा बैसो रायै समावनो जुलि जानो गोनां जादों जाउनाव नोंथाङा इनकाम पार्टि गैया जादों जायनि जाउनाव नोङो जोबथा बुब्लियाव नोंथांनि केरियाराथ' बरबाद जाबायानो आरो नोंथांनि उन जोलैयाबो बेफोरबायदि थासारिजों गब'हैनो हागौ बेनिखायनो उन्दै समाव गथ' गथायफोरखौ जाबादि सोरगिदिं मोजां आबहावानि गेजेराव लाखिनो नाजायो बबेबा हाथाय बाजाराव थाङोबा बबेबा थियेटार नायहैयोब्ला बबेबा जायगायाव फांसनाव गथ'आ मोसायोब्ला बिमा बिफा गार्जेनफ्रा थांफानायनि गोनांथि दङ मानोना गोबां मानसिफ्रा आथिखालाव कालचाराव बाहागो लानानैबो फिल्म जगताव बाहागो लानानैबो गोबां जोंनि लाइमोनफ्रा बेबायदि देहा दैबायनाय देहा फाननाय जाथायखौ जों नुबोगासिनो थायो आरो स्पेशली जोंनि बर' कमिउनिटिनि मानसिफोरखौ मानो हटेल रेस्टुरेन्टफोराव बांद्राय थानाय नुनो मोनो बेफोरनि आन्दोआवबो जानो हागौ देहा फालांगि खालामनायनिनो मोनसे बे नोजोर जानो हागौ नङाब्ला सानफ्रोमबो जोंनि आइजोफ्रा मानो हटेल रेस्टुरेन्टफोरावल' थानानै फट' आपल'ड होयो दिनै गुवाहाटियाव गाबोन शिलंआव गाबोन कलकातायाव मुम्बाइआव दुबाइआव बेफोरबादिनो बिथांमोना गाव गावनि लाइफ स्टाइलखौ दानो थांनायावनो गोबां जोंनि जाखांफुनाय फिल्म एक्ट्रेसफोरा समाजखान्थिनि नेमखान्थिखौ बावगारनानै बिथांमोना फिल्म एक्ट्रेस जानायनि नामाव बिथांमोना गाव गावनि देहाखौ गुबुंले खालामना लाबाय दं आरो गावनि फरायनाय केरियारखौबो मोजां रोखोमै लांफानो हायियाव जोबथा बुब्लियाव भाइरेल जानानै बिथांमोना सा ससेयावनो सोरबाया गावनि केरियाराबो खहा जादों फरायनाय बिथिङावबो खहा जादों दा बेफोरखौ नोजोरथि बोनानै बांद्राय उन्दै बैसोआव गथ'खौ बबेबा कालचारनि नामाव हारिमुखौ लाखिनायनि नामाव सोरबाया फिल्माव सोनानै सोरबा बैसोगोरा सुबुंजों नले गले थाजाब जाजाब लोंजाब बबेबा हटेल रुमाव थानाय बेफोरो जोंनि थाखाय गनायथावना नङा बेनि थाखायनो हिन्दी फिल्मनि आरो गुबुन माहारिनि फिल्मफ्राव गाव गावनि फिसाजो फिसालाफोरखौ बा गावनि फोलेरारिफोरखौ बिमा बिफा बिबथै आरो गार्जेनफ्रा दिथा होयो नाथाय जोंनि बर' बिमा बिफाफ्रा गावनि गथ' गथायखौ एक्ट्रेस जाबानो खोब गोजौ हाजो थिखिनियाव गाखोनानै जिउ दानाय बायदि नुयो आरो खोब रिल थामहिनबा फिल्माव गावनि फिसाजोखौ नुबानो दि बिराद मोनसे जौगानाय बेखौ जोंनि मानसिया साननानै लायो बेयो खोब आब्रा आब्रिनि मोनसे सिमां होननानै जों बुंनांगोन नोंगौ आथिखालनि मुगायाव बबेबा शर्ट फिल्म बबेबा सावथुनाव बाहागो लाबानो नोंथांनि गथ'आ केरियारखौ बिल्ड खालामनो हागोन बे नङा जुदि बियो
गावखौ हमथानानै बाहायनो रोङाब्ला बियो जोबथा बुब्लियाव गाव फिल्म एक्ट्रेसानो जा बबेबा मोनसे आयदानि सायाव खामानि मावाथों मानो बिथांनि आखल आखुआ थिग नङाब्ला मोनसे बुब्लियाव बिथांनि केरियार दानाया फेलार जागोन। बेनिखायनो केरियारखौ दानायाव जुदि माबा मोनसे जाउनाव गोरोन्थि मानसिया मालाबा मावफ्लाङो, नाथाय खायसे गोरोन्थिखौ जों निमाहा होनांगौ, नाथाय खायसे गोरोन्थिखौ निमाहा होथावा। बेनिखायनो नोंथाङा नोंथांनि खामानि मावनायजों लोगोसे नोंथांनि मान सन्मानखौ जाहाथे रैखाथि खालामो, लोगोसे नोंथाङा मा जानो लुबैदों जिउआव बेफोर केरियारखौ दानो थाखाय जिउयै माहामै गोसो मोदोमथि मोनसे लानानै खामानि मावलांनांगोन, अब्लासो आथिखालाव गसंथानो हागोन। आथिखालनि समाजा जोबोद प्रेक्टिकेल। सोरबाया मोजां मानसि जानो थांबा सोरनिबा फिसा फिसौआ सोरखौबा गाज्रि खालामो। बेफोरबायदिनो जोंनि समाजाव आथिखालाव मोजां जानायनिख्रुइ गाज्रि मानसि जानायनि बिसाना बांलांगासिनो दङ, जायनि जाहोनाव जोंनि समाजा जाबादि जौगानांगौ बेफोरबायदि जौगानो हायाखै। बेनिखायनो गथ' गथाया गाज्रि जानायनि आन्दोआव बिमा बिफानि गाइड बिफाव लानायनि सायावबो गोबां गोहोमथि दङ। मानोना जाय बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौ मोजां रोखोमै जोथोन लागोन, मोजां रोखोमै गथ'खौ स्कुलाव लांनानै लांलाय लाबोलाय खालामगोन आरो गथ'नि बबेबा फिल्माव नायहैयोब्ला बबेबा सावथुन नायहैयोब्ला बबेबा हाथाय बाजार हटेलफ्राव माबा मोनसे जानो लुबैब्ला गाव गावनो लांनानै जाहोनाय लोंहोनाय लांलाय लाबोलाय खालामनाया गोनांथि दङ। मानोना सिख्लासा गथ'नि थाखाय गावनि बिमायानो बिनि थाखाय साबसिन लोगो आरो बेनो बिनि थाखाय फिलसफार एन्ड गाइड होननानै बुंनो नांगोन। थिग बिदिनो हौवासा गथ'नि थाखायबो बिफायानो बिनि साबसिन लोगो आरो जिउ दैदेननायनि साबसिन बैथा होननानै जों बुंनांगोन। बेनिखायनो बिमा बिफा फिसाजो खुला जानानै खायसे साबजेक्टफोरखौ न'खराव सावरायनानै खायसे गियानखौ होनो हायो। दा बेनिखायनो जोंनि बिमा बिफाफ्रा खालि फरायसालियाव गावनि गथ'खौ दोनफैनायखौनो जोबथा होननानै साननो नाङा आरो नोंथांनि गथ'आ बबेबा बायदि साबजेक्टआव 100, 99, 70, 80 बा 100 मार्क लाखिबानो नोंथांनि गथ'आ मोजां जाया, मोजां होननानै जों बुंनो हाया। जुदि नोंथांनि गथ'नि आखल आखुआ जुदि मोजां नङाब्ला बे गथ'आ मोजां रिजाल्ट दान खालामनायनि उनावबो मोनसे समाव बिथाङा गावनि आखलनि थाखायनो माब्लाबा बबेबा कलेजनिफ्राय होखारजानो हागौ, माब्लाबा बियो गावनि साख्रिनिफ्राय होखारजानो हागौ। बेनिखायनो जेसेबां मानि देरहालाबाथों मानो नोंथांनि गथ'नि आखल आखुआ थि नङाब्ला नोंथाङा मोननानैबो खोमाना लानो गोनां जागोन। बेबादिनो जोंनि समाजाव गेजेटेड अफिसार जानायनि इयुनावबो गावनि गाहाय थाखोआव मावनाय माखासे समायना रमायना सिख्लाफोरनि महर मुस्रियाव गोग्लैनानै आरो बिथांमोनखौ गावनि कब्जायाव लाबोनो थाखाय नाजानानै आरो खायसेखौ जर जुलुमै गावनि गांनायखौ सुफुंनो थाखाय खायसे हटेलाव लांनानै गोबां भाइरेल जानायखौ जों नुबोबाय थादों आरो बेफोर भाइरेल जानायनि जाहोनाव बिथांमोना सरकारजों गावनि साख्रिनिफ्राय होखारजानाय, बबेबा कलेजनि प्रफेसार बिबाननिफ्राय होखारजानाय बेफोरबायदि जाथायखौ जों नुनो मोनो। स्पेसियेलि जोंनि जौगानाय दावगानाय गाव नाजानाय आरो गोसो मोनसे थि खालामनायनि गेजेरजों जायोब्लाबो जोंनि आखल आखुफ्रा थिग नङाब्ला नोंथाङा जेसेबांखि गेदेर मानसि जायाथों मानो जोबथा बुब्लियाव नोंथांनि बे गेदेर मानसिनि जि लेभेल बे लेभेला गैया जालांगोन आरो नोंथांनि गाननाय गुफुर सोलेराव नोंथाङा गोसोम सियाहि दागो फोनांना लागोन। बेबायदिनो जोंनि समाजखौ दैदेननो थाखाय गोबां मानसिफोर दैदेनगिरि जानाय नुयो, नाथाय जोबथा बुब्लियाव बिथांमोना समाजखौ दैदेननायनि नामाव गावसोर गाज्रि लामानि हाबुरजों गाज्रि लानायखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो आथिखालनि मुगायाव मोजां गथ' दानो नांगौब्ला बिमा बिफाया खोब स्ट्रिक्टआथ' नोजोर होखानो नांगोन, नाथाय स्ट्रिक्ट होनायनि गेजेरजोंल' जानाय नङा। बे गथ'आ मानि थाखाय गाज्रि लामा लादों, मानि थाखाय ड्राग्स जादों, मानि थाखाय बे सेंग्राजों लात गस जानानै बेबायदि सेक्सुवेलि इन्टारकर्सआव गोलैदों आरो जोबथा बुब्लियाव बे सेंग्राजों गारजानानै मानो हटेल बे गिदिंबायदों, बेफोरखौ नोजोरथि बोनानै नोङो बे गथ'खौ माबोरै मोजाङाव लाबोनो हायो बेखौ सोरबा गोरों मानसिजों बा गिदिरथिजों बिमायजों बुजाय आजाय खालामनानै जों लाबोनो नाजानांगोन। नोंगौ जिउआव मालाबा सानस्लाबनो हायियाव मानसिया गोरोन्थि मावो आरो सोरबाया गोरोन्थि मावब्लानो बांद्राय टर्चार होनायाबो मोजां नङा। बे मानसिखौ बुजाय आजाय खालामनानैसो मोजां लामायाव लाबोनो हायो।
बांद्राय लावथि थखनजों बुनानै सोरखौबा समाधान खालामनो नाजानाया बे इनाय। मानोना आथिखालनि भारतनि संबिजिरफ्रा गोबां आयेनफोरखौ गुरै खालामना होबाय। लिभिं टुगेदार, बैसो जानाय सेंग्रा सिख्लाफ्रा जयै थाजाबनो मोननाय, बैसो जानाय सुबुंफ्रा बबेबा हटेलाव अपेन एन्जयमेन्ट खालामनो हानाय बा लिभिं टुगेदार जानानै गावसोरनि हास्थायनाय लुबैनायखौ सुफुंनो नाजानाय, बेफोरबायदि आयेनफोरखौ बांबाय। आरो सोरबाया हौवा गारनानैबो सोरबा गुबुन हौवाजों बिनि हौवाया जुदि माबा मोनसे जाउनाव बिथांखौ टर्चार खालामबाय थायोब्ला, इनाय खालामबाय थानो हायोब्ला बियो गुबुन हौवा लानो मोननाय बायदिसिना आयेनफ्रावबो गोबां बेफोरबायदि समनि उनाव सम माखासे आयेनफ्राबो गुरै जाबोगासिनो दं। बेनिखायनो आयेनखौ बुजिनानै जों खायसे मानसिफोरखौ, बैसो जानाय सुबुंफोरखौ बबेबा जायगायाव जुदि गाज्रि खामानि मावनाय नुदोंबा बेफोरनि गार्जेनफोरखौ लेंहरनानै बिथांमोनखौ हाबा होनो हायो नामा बेखौ नोजोरथि बोनानै खायसेखौ हाबा होनानै हरनो हायो आरो खायसेखौ जाहाथे बेफोरबायदि गाज्रि लामा दालाथों होननानै बायदिसिना रिटेनलि खालामनानैबो खायसे खामानिखौ मावनो हायो। खायसे मानसिया खेबसे एक्सिडेन्ट जानायनि उनाव खायसेया मोजां मानसि जायो आरो खायसेया बांद्राय समाजजों गुलि गुलि बुजानाय सोजानाय मान सन्मान खहा खालामबाय थायोब्ला मोजां जानो लागा गथ' गथायफ्राबो मानसिफ्राबो मालाबा गाज्रि खामानिखौनो मावबाय थानायखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो जोंनि ससाइटिखौ जों गोग्गो लामाजों लांनो नांगौबा साफ्रोमबो नोगोरारिफ्रा मोजां आबहावा लाबोनो नाजानांगोन आरो मोजां आबहावानि गेजेरजों गावनि आंखालफोरखौ जों माबोरै समाधान खालामनो हायो बेफोरखौ नागिरना लानांगोन आरो गाज्रि लामाखौ अराय नेवसिगारनानै मोजां लामा फारसे दावगालांनो नाजायोब्ला जोंनि समाजा जौगालांगोन आरो जोंनि लाइमोनफ्रा गाव गावनि केरियार दानायफ्रावबो दावगासार जानो हागोन। बेनिखायनो बे बिथिंखौ नोजोरथि बोनानै आं गार्जेनफोरखौ खावलायनो लुबैयो, गार्जेनफ्रा जाहाथे गावनि गथ'फोरखौ मोजाङै जोथोन लायो आरो गावनि गथ' गथायखौ साफा साफा गोरों गोरा लेक्सारार, प्रफेसार, अफिसार, थामहिनबा IAS, IPS खालामनो नाजानाय जि सिमां, बे सिमांखौ जाहाथे सा ससेयावनो खहा खालामना लाया बेखौ मिजिंथियो। जायफ्रा आंनि चेनेलखौ नायगासिनो दं बिथांमोननि सिमांनि फिन खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो जायफ्रा गोदान आंनि चेनेलाव बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आङो खावलायबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारि।